तारमाने जों गामिनिनो बिथाङा एक्स गावबुरामोन राजा नार्जारी बिसिनि न'खराव बिसिनि न' खाथियावनो मोनसे फुख्रि दं बेसेबांबा गोथौ न' खाथियाव गावसिनि बिदा फंबाय बाहाय बाहागिनि फुख्रि होननानै जों मिथियो खिन्थु बिथांखौ न'नि मानसिया दहाय खिथादों माने ना साहैदोंमोन फिसा फिसा ओमफ्राय फुख्रियाव गोलैलांदों होननानै खोनादों जाहैबाय ओमफ्राय न'नि मानसिया थांना नागिरगासिनो दं आं न'आवसो ओंखाम जागासिनो दंमोन उनाव खबर मोननानै आंबो नायफैदों खोथाया जाथायाथ' नंमारगौ ओमफ्राय फैनानै नायबाय गामिनि मानसिफ्रा नागिरगासिनो दं बिनि उनावहाय सिङाव मानसिफ्रा फुख्रियाव गोदोनायनि खोथा दै मोनलोंनाय मा मोनलोंनायजों मानसिफ्रा सिङाव गोदोलांबायमोन खिन्थु नैबे सेंग्राफ्रा गामिनि सेंग्राफ्रा नागिरनानै बोखांनो मोन्दों आरोखि फार्स्टआव बिफाखौ मोनग्रोबाय बिनि उनावहाय सेकेन्ड बाराव नै फिसालाखौ मोनबाय बेखौथ' जोंबो बुंनो हाला जे जायगायाव जोंबो नुवाखै खालि न'नि मानसिफ्रा होनदों ना सानो थांदोंमोन होननानैल' खोनानो मोन्दों आरोखि आं दा आं बाराथ' मिथिजोबा आंबो न'निफ्राय फैब्रबनायसो नायफैदों आं एक्सुवेलि नंगौना नङा होननानै बिदि जिनिसखौनो आं नुफैबाय नंगौ रायजोनि नङा गावसिनि न'खरनि जाथि खुरमानि बेक्तिगत सोरनिबानिसो माने गावसिनिबो नङा फुख्रिया राजाराम नार्जारी बे जायनाखि बिथाङा दा दैयाव गब'दों ओमफ्राय बिनिनो फिसालानि नामा खोरोमदाव ना मा होनदों खोरोमसार नामा आंबो मोजां मथन मिथिया बे गथ'नि नामखौ दिनैसो आं मिथिदों खिन्थु बिफाया एक्स गावबुरामोन दा मा खालामनो भाग्यखौनो जों बेखौनो होननानै साननानै लानांगौ जाहैबाय न'खराव दा बिसोरा बिसि दङ ओमफ्राय फिसालाबो दंबावो फिसालाया सासे दंमोन सासे दंमोन फिसालाया सासेल'सै बे सासेयाथ' उन्दैसिना गोमाबाय दा देरसिना दं आरो दा निखावरि न'खर मा खालामनो दा जाथाया हनै गावनि दसावनो गाव फुख्रियाव थांनायाव माबा मोनसे जानानै गब'नानै थैनायखौ जोंबोथ' नुवाखै न'खरावथ' न'आव मानसि दंमोन जाहैबाय आरो एसे गोजान जायो फुख्रियाबो जाथाय जानाय जायगायाबो एसे गोजान जायो थांगौमानिबोथ' आरो सेरखम मानसि गोरों जानांगोन बिराद गोथौ फुख्रिया माने बेसेबांबा गोथौ 10 फुटसो गोथौ जागोन टाइमखौथ' बुंनो हाला खयथायाव जादों जों खिन्थु बावाखै मोननाया आधा घन्टासोल' जादों गोथैखौ मोननाया बिथांमोनखौ मोनबाय आरोखि नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल इनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन 12 थाखोनि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं अटि टेकनिशियान रेडिअलजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरखारि साख्रि मोननायनि सुबिदा दं जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला थाबैनो जगाजग खालामदो आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 9821663110 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन